फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै अमा बिखा ओमफ्रायो भिन्दि बयल आं गायनाय बिराद गोथाव मोनखायो आङो बयल खालामनाय भिन्दिखौ थ' दिनैबो जोबजासिम लांदोलाय आंनि भिडिअखौ दै लोंग्रोना लानोसै एसे जागोनसै आं भिन्दिखौनो bisa dulu
आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय गोजोननाय थाबाय। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन। बाय बाय। आरो मोनसे खोथा, लोगोफोर जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान अननानै साबस्क्राइब खालामाखैबा अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो। थ' बाय बाय। दिनैनि भिडिअ एसेयावनो जोब्बाय।